बे बोसोन फरायनायसै जों आर'ज खालामग्रोनि जाहाथे रोंबोना ओमफ्राय लेट्रिन बाथरुम किचेन ओंखाम जागोन इयाव नै जोंना आबौआ नै खाया होनदों न'खौ दायो सद्दा लागे ना सुद्द' लबि सुद्द' बनायदि थां मावगोन मैगंखौ हा फ्रेस ल' गासैनिसिमबो आं दायो दंफैयो ना जोंनि चार्चनि खाथियावनो ना जोंनि न'से बिलिभारा माबादों जाहैबाय ना न' गोदान लादों जाहैबाय गोदान लायाखै माने न' गोदान खानो नागिरदों ओमफ्राय बे न' गोदान खानायाव ना माबादों आरो ना दिनै खुन्था मोनसे गायगोन ओमफ्राय बे खुन्था गायनायखौ आं नायनो फैदों स' नोंथांमोनबो आं देखायलांबाय थानोसै दायो जागोन ना जायाखै फारजोनादो फारनि हाया ओरैनोसो थाखायोना जा मोननै रुम ओमफ्राय बारान्दा जोंबो रोंबोना ओमफ्राय लेट्रिन बाथरुम किचेन इयावनो थाखाजोबगोन ना दे मोजाङानो जागोन दे खालामनानै मिस्ट्रिफ्रा मावसिगोन लासैनो बेसे हायो बेसे हाया दिनै अपेनिं खालामनानै अपेनिं खालामसै खुन्था मोनसे गायग्रोसिगोन ना ओमफ्राय जोंना पास्टार आंकोला प्रार्थना खालामो होनदो र' आं खिथिनानै एसे जोंबो सासे सानै साथामसो दं ना आब' खुसि खुस दे नै मोनसे गायग्रोनोसै दायो प्रेज द लर्ड हालेलुया जों दिनै बे बोसोन फरायनायसै जों आर'ज खालामग्रोनि जाहाथे इसोरा जाहाथे बे न'खौ बे खुन्थाखौ गोग्गोमै लाखियो जों बेनि सायाव जों इसोरनाव बिग्रोनि प्रेज द लर्ड प्रभु धन्यबाद इसोरखौ दिनै आफा प्रभु बे न'खौ आफा फसंनाय सिगां आफा नोंनो गथाय गोब्राय प्रभु इसोर हालेलुया प्रभु नोंनि फोथाय आरो फिसाफोरा प्रभु दिनै बे आदैनि न'खरखौ आफा जाबायदि दिनै न' गासिनो खुन्था आफा गायगोन 127निफ्राय 1निफ्राय 5हालागै इयाव मोनबा बोसोन दं जदि घरखौ जह न बनाय दे जोंना पास्टार आंकोला होग्रोनोसै फार्स्टआव प्रेज द लर्ड आज का दिन यहोवा ने बनाया है हम उसमें आनंदी हो आज का दिन यहोवा ने बनाया है हम उसमें गासिबो आनंदी हो आनंद आइमोनाबो गासिबो उसकी महिमा मिले चाहे हो अपमान रहे खुशी का जान प्रेज द लर्ड आब'आबो फै प्रेज द लर्ड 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 हाया बेखिनियानो आधा बिगा आरोना बांद्राय गोलाव नङा ओमफ्राय खुन्था मोननै पस्ट दङ बै मोनसे ओमफ्राय नैनो न'आ गासै रुम मोननैनि दायो रुम मोननै लादों ओमफ्राय ओरैबो बारान्दा बेबायदि आं दायो जोंनि न'से बिलिभारनि न'आव जों हाबैबावनि जोंना माने जायगाया गोदान आरोना चार्चआ गोदान बोसोरसेल' जाबाय बे जायगायाव ओमफ्राय मानसिफोर एसेबां गैयामोन आरोना ओमफ्राय दा खाथियावनो न' खाफैजोब्बाय ना नै बियो न'से बिलिभारनि ना आं एसे नै बियो न'से बिलिभारनि न' बियो ओरै मोजां बाउन्डारि होजोब्बाय इसा नोंसानि न'खौ नायनो फैदोंलै आङो नै जोंनि न' बिलिभार सासेनि ओंखारबायानो आरोना इसोरनाबो काम सोलियासै ना ओरै खामानि जागासिनो जाहैबाय ना रुमा मोनसे मोननै नैथिंजाय माल बुस्थु दङ मोनसे बिदि मानसि थायाखै नालाय जों जानला मानलानि दंफायो दायो ना दाना मानसि थाबासो फिल जागोन नैनोबा मालिका
न' सिङाव हाबबा एसे गुसु मोनो ओमफ्राय बाहेरावबा सान्दुं गोसा मा दंफां गायदो नायलांनि ओरैना नै खाथियाव दङ बेयो लेसु ओमफ्राय फुल थाइजौ इ ओमफ्राय नै फाननायबो मोनो बाजाराव बिदि ओमफ्राय नै पियास फांसे गायना दोन जाहैबाय ना बिदि ओमफ्राय इसा वालखौ नैदिबो होदों आरो ना डाइरेक्ट रेडिमेड वाल होदों ना बेयाव पस्टखौल'सो इसोरो लाना फैना गायफैयो ओमफ्राय प्लेटखौ सोयै होयो जा थाबनो जायोना ओरैनो पारमानेन्ट वाल होबाथाय ना बिराद गोबाव लायो ओमफ्राय फैसायाबो एसेबा बुरजा थाङो आरो ना ओमफ्राय बिदि डाइरेक्ट प्लेट सोनायबाथाय जा खमावनो जायो दे बिदि आङो कस्टखौ बुंथ'ला सोरबा नांगौबाथाय आङो मालिकनाव सोंनानै खोथाहरनो हागोन आरो ना जायखिजाया बिराद खमावनो जायो बिदि प्लेट होनायबाथाय ना ओमफ्राय खामानियाबो थाबनो जाथारो बिदि नैबे लेबु मोजाङानो जायगाया न'आ नैबायदि साइडनिफ्राय ओमफ्राय नै जाहैबाय बाथरुम आरो लेट्रिन बानायगोन जाहैबाय नै मोनसेया माबा जाहैबाय दुगैनायनि खथा नांगौ बानायगोन मोनसे मोननै ओमफ्राय नै खथासे ओमफ्य नै टेंकि जाहैबाय ना नैबे टेंकि बेसेबां गोथौ जाखोलायो गोथौआनो बिदि मोजां खनसे आं गुवार खालामनानै र' बेबायदि ओमफ्राय न'आनो बिदि ना देनां आं बोरमा ओमफ्राय गोग्गोमै जानांगोन खानाखौ सिलिं होनांगोन सिलिं होबाथाय आरो मोजां जाबायना खेरखिया बिराद बुरजा जादों नोंना नै मोनसे खेरखिया बुरजा जाबाथाय स्टाइल नुयो न'खौ मोनसे रुमावनो बेबायदि आरो ना खेरखिया मानो किटचेन ना नै मोनसे किटचेन जागोन गेदेरानो बेबायदि ओमफ्राय नै भार्गबनि स्टाडि रुम भार्गबआ बबे नै भार्गबनि स्टाडि रुम नै मोनसेया ना এইটো যে লেভেল তাৰ মানে লেভেল যেনেকুৱা আছে না ভিতৰত आबौनि अननायाव जों सा मोनलोंनोसै दायो ना आबौ मा लाबोदों आबौ जोंनो भुजिया ओमफ्राय गल्ला ओमफ्राय माबाखौ ओंखामखौलाय मालाथो जानो नागिरदों दा संनांगोन दायो मा बेदर होगोन बयलार ना मा बेदर जागोन दे माबानि लासैनो बेदर होगोन ना आबौआ दिनै नै आबौनि अननायाव ना लाल साहाबो दङ नै गाइखेर साहा दङ भुजिया रसगल्ला बिदि रांग्राया नै जोंना मादै जोंनि कार्तिक आंकोलनि मालिकजो जोंहानियाय खांसि दंमोन आबौ इयाव खांसि थोरसिया दायो जोङो साहा लोंग्रोनोसै मिस्टिखौ जानोसै ना बिराद गोबाव उनावलाय गोदैथार खोमा मोजाङानो अके दायो ना जोंना खुन्थानि खामानिया जोब्बाय खुन्थाखौ मोनसेखौ गायबाय आरो ना ओमफ्राय दा लासै लासै मावबाय थासिगोन ओरैबायदि गरम ना बिराद खस्थ' ओमफ्राय आङो बेखिनिखौनो दिनै देखायथ'बाय आरो ना नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन थिग दं आरो जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय ना आंनि चेनेलखौ जुदि नोंसोरो कन्टेन्टखौ नायना मोजां मोनदोंबाथाय नोंसोर चेनेलखौ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय